saing hari hari Pero main lama kasama karang jaya पंचायत इलेक्शन निजे काउंटिंग दिन जोंनिया कल्याणपुरते 5 ब्लक आछिनि 34टा मेम्बार जों बुसावो 34टा मेम्बार बुसाथानि सिनि जे काउंटिंग हलो जेबाबे बरक रेकिंग खाइके रेकिंग माने सिनि पुलिंग काउंटिंग एजेंटे प्रार्थी दङ बा कैंडिडेट दङ जास्ट पुलिस सामनो बुसुखाङो ब्लक ऑफिसो बिसिंगो बुई कारी वई उस्तारी वई रखमा परे बसों एसपी एसडीपीओ रिटार्निंग ऑफिसर गोबां मा डीएम बंगनि ऊपर जों बंगनो रिक्वेस्ट खाइके जे ओ बरक मासा नेतृत्वे रूपक घोष नेतृत्वे जे खाइ दंमोन रूपक घोषनो नि बिरुदे एफआईआर बो खाइका किन्तु बरक रूपक घोषनो आरो स्वाधीन भाबे काम खारि दरबो ब्लक रिटार्निंग ऑफिसर दिनि व्यक्तिगत फान खायै आरो सिनि उत्तर रामचंद्रघाट लक्ष्मी नारायणपुर आ जागानि चिनि समतलपुर आ जागानि जों कुनु बुथ मा गनिलिया गनियै न बरक गारि रहबै चिनि कैंडिडेट न बुखा ते चिनि एजेंट न बुखा जों ताक बिसानाय जे रूपक घोषनो एनी हाउ एटाक माने एरेस्ट खाया इंगाय बिनि बिरुदे जों एफआईआर रिजेक्ट एरेस्ट खाइकाय जों लामाया कारनाय ते कायसा चिनि रि काउंटिंग सानो जों जे दुईटा पंचायत लक्ष्मी नारायणपुर बाय उत्तर रामचंद्रघाट आबन बाङाय जों तिनाव लामा कासो ते रूपक घोष नेतृत्वे ते जों 4 जन बुंजे दङ बरनस एरेस्ट एने हाउ माखायने हिंगे जों याकरिया tapos sa tu kaya phai na mekala maka समझ जागा ताबो जों जराथि केबो फाय गरा चिनि खुवाइनि चिनि बायजाल आउटपोस्ट उसी सिमिसि नर फायजा tibara ma thabai bjp ek singa taun baga ma hayang laika त्रिपुरा मथाय बीजेपी एक बरोबा राज्य सरकार से एक बोले किन्तु 30 पंचायत तो जाननानै बुसालानिया कक जों जाननानै बुसावो गोबां मा जागा बरक जु दं लायखा कयेकटा जागा ता सुरमा कल्याणपुर आमबास अंग कमलपुरगो किन्तु जों रामचंद्रघाट 34 जागा प्रार्थी रिखा 34 जागा जों कायसा पंचायत जे खायमन दखल खायमा खामो उत्तर रामचंद्रघाट बाय समतल पदबी किन्तु बरक रेकिं खायमा गनि bo thaya la har ka so jang ताबो म बेलफां नेशनल हाइवे कयटा रंफाटे खाव जाखना लामा जों फुं 6टानिफ्राय गसौ